EM बिथाङानो जोंखौ सहाय खालामदों जोंनि लकेलनि बिथाङानो जों लकेलनिखा रनजित बसुमतारी बिथाङानो जोंखौ दा सहाय खालामदों बिथाङाथ' दा जोंनि नुनायाव मोजाङैनो मावगासिनो दं बे ओनसोलाव जौगानायनि गोबां खामानि मावदों जोङो नुजोबाखै थेवब्लाबो जों खोनादों मावदों जोङो मेगनजोंबो नुदों माखासेखौ दा बिथाङा जोंनि बे ओनसोलाव डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावगासिनो दङानो जोंनि नुनायाव जोबोद बाख्नायथाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बाख्नायजाथाव हाबा सुम्लि बान्दोनि आबादारिफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया नंगौ आबादानो जोंनि जिउ आबादानो जोंनि थांना थानायनि लामा बे बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ गुबैयै बर'फोरा माइनि आबाद मावनानै जिउ खुङो आरो माइ गायनो थाखाय जोंहा मोजां दै आरो मोजां दंग'नि गोनांथि जायो नाथाय माखासे ओनसोलनि आबाद फोथारफोराव सम सम मोजां दै लानानै फैग्रा दंग'फोरा नांगौबायदि दैफोरखौ लानानै फैनो हाया जायो गोरिब आबादारिफोरा नांगौबायदि दैनि लामाफोरखौ जावनानै लानो हाया जायनि थाखाय सम सम मोजां दैखौ आबाद मावनायाव मोननो हाया जायो बेबायदि माखासे जेंनाफोरा आगु समफोराव 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय सुम्लि बान्दोनि आबादारिफोरनाव नुजाथिबाय थाबोदोंमोन नाथाय सुम्लि बान्दोनि बे जेंनाया सुस्रांजानायनि लामायाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि मिशन आरो भिजन लानानै थाद'नाय गैयै फारफ्रोमबो बिथिङाव रायजो राजाफोरनि हाबा मावनानै मदद आरो हेफाजाब होनायखौ जों बयबो नुनो मोनगासिनो दङ थिग बेबायदिनो सुम्लि बान्दोनि जेंनाखौ खौरां मोननानै रनजित बसुमतारीया थोंजोङै मदद होनानै रायजोफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होदों थारैनो 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय गासै मोन 7 गामि फारियै बेरेन्सिगुरि गासागाव मुरापारा बालाझार मलानदुबि बुरिझार आरो आमलाइगुरि गामिनि आबाद मावनानै जाग्रा रायजो राजाफोरनो आबाद फोथाराव मोजाङै दै लांनांगौखौ नोजोर बोनानै जेसिपिजों सुम्लि बान्दोनि गोलाव दंग'खौ फोसाबनानै होदों EM रनजित बसुमतारीया सुम्लि बान्दो दंग'खौ फोसाबनानै होनायनि थाखाय गोजोननायजों फैगौ बिसायख'थियाव जोंनो EM रनजित बसुमतारीखौनो बिजाथि महरै नांफिनगौ होननानै बुंथिदों सुम्लि बान्दो दंग'नि नेहाथारि लेहेन्द्र बसुमतारीया जोङो बिथांमोननि मिडियाखौ गिबियावनो जोङो बाख्नायो जों जोबोद मोजां मोनदों दिनै जोंहा जोबोद खस्थ' गेजेरजों जोङो बे जाम्फैखौ दंग'खौ जोङो जावनाङोमोन दा बिथांमोना दिनै जों JCB होनानै बिथांमोना जोंनि बे खस्थ'खौ जोबोद सहाय होदों जों जोबोद मोजां मोनदों आरो जोंहा बेजों बे जाम्फैनि दैजोंनो जोङो गायै फुयै जायो जोङो बोसोरै आरो फैबाय थानाय समावबो जोंनि बे उननि थाखायबो बे जाम्फैया मोजाङैनो जासिगोन मोनबेसे गामिफ्रा दङ दा नैबे बे जाम्फैयाव जोङो गामि दरबानि मानसि दं गामि दरबायाव जोङो बे ओरैनो 1200-1300 बिगा दं बे जाम्फैनि दैजों माइ गायग्रा मानसिफोरा जोंनि हालुवाफ्रा जों बिदिनो बोसोरै जावनाङो बोसोरै खस्थ' सान्दुं अखा जों जावनाङो देग्लायनि बोसोराव जोङो जोबोद रेहाय मोनबाय बिथांमोनहा जोंखौ सहाय खालामबाय सोरनि अननायाव बे रेहायखौ दा जोङो बुंनो हायो दा जोंनि लकेल EM बिथाङानो जोंनो बे 14 चिरांनि EM बिथाङानो जोंखौ सहाय खालामदों जोंनि लकेलनि बिथाङानो जों लकेलनिखा रनजित बसुमतारी बिथाङानो जोंखौ दा सहाय खालामदों जोङो जोबोद बाख्नायो बिथांखौ आरो बेबायदिनो जोङो इयुनावबो जोङो मोनबावथों जों मोनगोन होननानै मिजिं थियो बेसेबां गोलाव जाथावथाव दंग'आ ओरैनो बे दंग'आ 600 मिटारनि गेजेराव जागोन 600 मिटारसिम जागोन दा जोङो बे दंग'खौ जावजोबनो मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोनखौ साबायखर बावदों बिथाङाथ' दा जोंनि नुनायाव मोजाङैनो मावगासिनो दं बे ओनसोलाव जौगानायनि गोबां खामानि मावदों जोङो नुजोबाखै थेवब्लाबो जों खोनादों मावदों जोङो मेगनजोंबो नुदों माखासेखौ दा बिथाङा जोंनि बे ओनसोलाव डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावगासिनो दङानो जोंनि नुनायाव जोबोद बाख्नायथाव
जों बेखौनो बुङो इयुनावबो जोङो बिथांखौनो मोनोबा जों मोजां जागोन आरो मोनगोन होननानै जों आसा खालामो बिथाङानो जोंखौ सहाय खालामगोन बे हिसाबै जोङो बिथांखौनो नांगौ जि जाय बिथाङा माने रायजो राजाखौ सहाय खालामो बेखौनो जोंबो मिजिं थियो बेखौनो आसा खालामो जोंथ' होगोन बिथांनोनो होगोन जों सोरनोथो होबावनो बिथांनो जोंनि लकेलनि EM जाबायब्ला आरो जोंहाथ' सोर दंबावो रनजित बसुमतारी बिथांनोनो जोङो फैबाय थानाय भटआव जोङो बेनोनो होजोबगोन बे जाम्फैनि गेजेरजों ओरैनो 50-60 घर ओमफ्राय बेयाव जोंनि मानसिफ्रा दङ जाहैबाय ओरैनो हिसाब लादो जेन'बा 50-60 गैयाबाबो 400-500 जन मानसि दङ आरो बे फरियाल दं बे दंग'नि गेजेरजों माइ गायनानै जोङो आबाद खेथि मावनानै जों थांनानै थायो आरो दा जोंनि नुनायावथ' दिनै जों दंग' जावनानै होदों बिदिनो केनेल बानायनानै होदों बान्दो बानायनानै होदों दा जोंनि नुनायावथ' गोबां माने आबादारिफोरनि थाखाय उन्नति खालामदों डेभेलप खालामदों मावनानै होदों बिथाङा दा जों बेखौ नुयो आरो बुंनो हायो जों